जोंनि गामियाव मालाबाबो बिपिएफनि सावगारियाव जों मानो होनब्ला बिथांमोननि लिडारा 17 बोसोर रायजो सलायलांनायाव जोंनि गहपुरखौ फंसेबो गोसोखाङाखै आरो फंसेबो बाथ्रा बुङाखै जे गहपुरखौ जों ओरैबायदि खालामगोन होननानै दिनैसिम खोनानो मोनाखिसै बे खोमायाव। बिथांमोना हाग्रा बिफाननि मन्त्रि जालांबाय, फैना थांबाय, जेबो राव फंसे बुङाखै जोंनि बे हाया जे माबा जानांगौ एफआरसि जानांगौ। बर' हारिया आबादारिखा, बे हाया जुदि जेबो मोन्थाय गैयाब्ला जोंहा थांना थानायनि राहा लामानो गैया जागोन। जों दिनै बिटिआर मोननाय एबा बिटिआरआव जों थिसनजानायनि सोमोन्दै जों दिनै बे बाथाबारि गामि आरो सेरफांगुरि गामि जानानै जों दिनै एसे सावरायदोंमोन। दा बेहाय जोंनिया गोदोनिफ्रायनो जों जाखिनि बर' फरायसा आफादा जोंनो खोथा होबोदोंमोन जे आरो जोंहा प्रमद बर' सारा जोंनो खोथा होलांदोंमोन जे गहपुरखौ सानसे बेलासे मोनसे समावब्लाबो जोङो बड'लेण्डआव बा बिटिआरआव थिसनगोन होननानै बुंबाय थादोंमोन। दा बेनिखायनो बिथांनि जि राव बुंलांनाय बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै मोगथां महराव मोननाय बादि मोनदों। नाथाय जों सिमां होननानै सानबाय थादोंमोन। जों गोबां दुखु सारजाला जाबोबाय, अबावबा राजा लामा आवथेनाय, माहाबा सावराय मेलफोराव गोजानाव थांनानै जोङो हान्थिनानै जोङो दुखु जाबोनाय, जायनि जाउनाव गरामारि आरो बालिपारा बादियाव जोङो खेबसेल' नङा खेबनै खेबथामसो थाङै थाङै जों गोबां दुखुजों रां खेन्दा खाङै खाङै गारि भारा लानानै जोङो होसो होसो जों मिथिं खुंनायखौ जों हेफाजाब बा मदद हैदोंमोन। दा बेफोराव गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन। जा माबानि बर' फरायसा आफादनि बे समावहा बिथाङानो आफादगिरिमोन, दानि बड'लेण्डनि चिफ बा बिटिआरनि चिफआनो। दा बिथाङा जिखिनि राव बुंलांदोंमोन बेफोरो रोखा रोखायै जोंनि मेगनाव दा जाफुंनाय बादि मोनथायखौ जों मोननो हानाय बायदि मोनदों। मानो होनब्ला जों गोदो पिटिसिनि आमोलाव जोङो राजा लामा रेल लामा हावथेनानै संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड उदियासल दाबिनाय मोनसे बाथ्रा दंमोन। दा बिनिखायनो जोंनि बर' फरायसा आफादाबो जोंखौ बुंबोबाय थादोंमोन जे सावरायफ्रोमबो मिथिंफोरावहा जों खोनानो मोन्दोंमोन जे बड'लेण्डआबो बे एखे डिमान्डआनो। दा बिनिखायनो एसेब्लाबो सानजाहागालि दावखोनायाव जोंनि गोसोनि गोजोननाय फैदों। दा बिनिखायनो जों दिनै इउपिपिएल हान्जाखौ बा ट्रेक्टराव सिनाव जों भट होनानै जोंनि गोबां मुल्य बेसेन गोसा भटखौ जों होनानै जोंबो जाहा प्रमद बर' सारखौनो उथ्रिसार जानो हानायनि जों मोनसे लामा लादों बा साननाय फैदों। दा बिथांनि बे ट्रेक्टरनि सावगारियावनो जों दिनै भटखौ होनानै जों उथ्रिसार जाहोगोन। जों दरनै गामिजों ज' जादों। आं दा बुंनो सानो आंनि गामियाव दा इउपिपिएलआवनो 100% दङ। न'खरफ्रोमबो जों आरो गुबुनखौ सानाखै। मानो होनब्ला जोंहा थैस' थांस' मोनसे नाजानाय बा साननाय दङमोन। दा बिनिखायनो जोंनि गोदोनिफ्राय नाजानाया दिनै जों बेखिनिखौनो मोननायाव जोंबो जथेस्थ' गोजोननाय फैदों आरो दा बड'लेण्ड बा बिटिआर मोननायावहा। जोंनि गामियाव मालाबाबो बिपिएफनि सावगारियाव जों माबा होआ। मानो होनब्ला बिथांमोननि लिडारा 17 बोसोर रायजो सलायलांनायाव जोंनि गहपुरखौ फंसेबो गोसोखाङाखै आरो फंसेबो बाथ्रा बुङाखै जे गहपुरखौ जों ओरैबायदि खालामगोन होननानै दिनैसिम खोनानो मोनाखिसै बे खोमायाव। बिथांमोना हाग्रा बिफाननि मन्त्रि जालांबाय, फैना थांबाय, जेबो राव फंसे बुङाखै जोंनि बे हाया जे माबा जानांगौ एफआरसि जानांगौ जानाङा। बे समावहा बिथाङानो मन्त्रिमोन 2006 सननि एकर्ड माबायावहा होमब्लाबो बिथांमोननि आखाइनिफ्राय जों मोननाय जायासै। दिनै इउपिपिएल हान्जानिफ्राय दिनै प्रमद बर' सारनि आखाइनिफ्राय जों दिनै माने आसाम सरकारजों बिजेपि सरकार एलायन्स जादोंब्लाबो जों दिनै हानि एफआरसिखौ जों मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जोंनि थांना थानायनि राहा लामायानो बर' हारिया आबादारिखा, बे हाया जुदि जेबो मोन्थाय गैयाब्ला जोंहा थांना थानायनि राहा लामानो गैया जागोन। दा बिनिखायनो एफआरसिखौ मोननायखाय जों जोबोद गोजोननाय फैदों ओरैबायदि आरो। दा बिनि सायाव आरोबाव बे बिटिआर जानायखाय जों बांसिन गोजोननाय मोनथारबाय।